आं दिनै हमदांनो मोनाखै आं मैया बुंनाय बायदि आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जे आङो दिनै हमदांनो हायाखै मानो हमदांनो हायाखै होनना बुङोबा जे बिनि फिननायखौ नोंथांमोनानो फोरमायनानै होनांसिगोन जे आं दिनै हमदांनो हायाखै आं दिनै गोबां बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबासो माने मोनथिनो मोनगोन थारैनो बाथ्राया मानि सायाव डिसकासन जामारगोन आरो बे बाथ्राया बेसेबां सिरियास मा दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै बेखौ फोरमायनानै होनो नागिरदों जे रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव आं माने नोंथांमोननि माने मा दासान्दि माने प्राय बिटिआरनि हाल सालनि सोमोन्दै नोंथांमोन लाबोगासिनो दङ दा दिनै नोंथांमोना नाय खायसेया बुंदों बिटिआरआ बिराद मोजां नङा होमबा खायसेया बुंदों बिटिआरआव जेबो गैया बिटिआरआ थगायबाय प्रमद बर'आ माने बिटिसिखौ बिटिआरखौ फाननानै जाबाय बिटिआरनि रायजो राजाफोरखौ फाननानै जाबाय गोबां मानसिफ्रा बुंदों आरो दिनै बेराफारसेथिं होनना बुंदों जे बिटिआरआव माने गोबां जौगानाय फैबाय माने बिटिआरनि गेजेरजों दिनै रायजो राजाफ्रा सान्थि फैबाय आरो सान्थियै माने गासैबो एंगेलाव मोनफ्रोमबो फिल्डआव खामानि मावनो सुबिदा मोनबाय नङा होमबा जेरै सोलोंथाइनि बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव फरायनायनि बिथिङाव जाय जिखौ गोसो बे आयदाफ्राव गावबागाव माने मावनो हानाय गोहोखौ एबा सुजुगखौ मोनबाय खाबुखौ मोनबाय दा मोनसे कुइसनखौ सोंगोनसै नोंथांमोननि गेजेरावहाय जे दिनै जे बुंबाय थादों माने बिटिआर सुक्तिया बियो जेनेखि बेयाव जेनेखि एमअएस दङ बे गासिबो बुहा जुदि बुहा होननायनि गेजेरावनो आं माखासे पइन्ट लाबोनायदों जुदि बिटिआर सुक्तिया जुदि गमामा जुदि बुहामारब्ला बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि बुहामारबा आरो बे बिटिआर हालामाव थानाय गासैबो जेनेबा दा सरकारनि मानसियानो जाथों सोरबा सरकारनि मानसि नङैयानो जाथों सोरबा माने उकिलफ्रानो जाथों बा सोरबा लेक्सारारफ्रानो जाथों नङा होमबा सोरबा प्रफेसारफ्रानो जाथों सोरबा रानिं स्टुडेन्टआनो जाथों फ्रायथ' नोंथांमोनाथ' गासिबो जेनेबा बे बिटिआर जेनेखि एग्रिमेन्ट होनो ना एकर्ड होनो बेनि दफाखौ नोंथांमोना गासिबो फरायजोबखाबाय दा फरायजोबनायनि उनाव दिनै गोबां जे बुंगासिनो दं जे डिसिनि आन्डारावसो सिबा डिसिनि आन्डाराव बिटिसिनि सिबा डिसिनि आन्डाराव देट मिन्स सिबाबो मालाय डिसिखौ जेबो खालामनो हानाय नङा जेबो बुंनो हानाय नङा माने डिसियासो अब्ला सिबखौ थिनगोन नङा होमबा बे मोनसे बाथ्रा दा बेनि गेजेराव आंनि कुइसना बिग मोनसे कुइसना बे जे अब्ला जाय बिथांमोना सुक्ति खालामदोंमोन कुइसना बे आरो जाय बिथांमोना कुइसन माने सुक्ति खालामनो थांबाय बेवहायथ' नोङो ओरै एनडिबि थाबाय एबसु हिसाबै जोङो नेतृत्व हिसाबै दिनै प्रमद बर' सार थाबाय दा बिथांमोनहा थाबाय आरो सुक्ति खालामनायनि सिगां बिथांमोनानोथ' मा जानांगौ मा जानाङा बेखौथ' बिथांमोनानो लिरनानै मेम'रेन्डाम हिसाबै साबमिट खालामबाय नङा होमबा अब्ला दिनैनि बुंदों बिटिआरआ जेबो नङा जेबो गैया बिटिआरआव ललिपपसो बिटिआरआव पावारा खमायबाय पावारा माने गैला होननानै बुंबाय अब्ला आं माने माथाया मोनसे माबा जागासिनो दं आं रिल बाथ्राखौ दिनै बुंदों दै अब्ला बै जायफोरनाखि एग्रिमेन्ट खालामग्राफोर बै एग्रिमेन्ट खालामनाय समाव लेखा गोरों मानसि रावबो गैयामोन नामा बे कुइसन बियो आरो बेवहाय इंलिसखौ फरायनो रोंनाय इंलिसखौ थन्न बुजिग्रा माने बै सुक्तिखारि माबाफ्राव दलफ्राव गैयामोन नामा दानि बुंबाय थादों बिटिआरआव जेबो गैया बिटिआरआव माने पावार गासिबो फांसनफ्रा गासिबो बिटिसिनि गाहायाव जोब थारमाने बिटिसिनिफ्राय बिटिआर नालाय दा बिटिसिनि गाहायाव जोब बिटिआर जानाय लोगो लोगो बिटिसिनि माखासे पावारफ्रा गोमालांबाय होननानै जे बुंदों आंनि कुइसना ओंखायनो आं मोनथिया नालाय बे आयदानि सायावहाय बेनिखायनो आं कुइसन खालामदों थारमाने जुदि अब्ला आं होननाया बेनो जे होमबा बिटिआर सुक्ति खालामनाय समाव जे गोबां लिडारफोर दङ नामखौथ' आं लानाय नंला दे अब्ला बिथांमोनहा इंलिस फरायनो रोङा नामा इंलिसखौ बुजियाखै नामा ओंखायनो बिथांमोना बुजियावसेयानो पावारा गोबां जाबाय बिटिआरआव होननानै बिथांमोना मोजां मोननानै बिटिआर सुक्ति खालामबाय दा बिसोर जाबाय नङा होमबा दा फारसेथिं जोङो बुङो माने दिनै रायजो राजाफ्राबो दिनै ओरै जानो जागासिनो दं मिथिबायना बे बाथ्राफोरखौ लानानैनो दिनै रायजो राजाफ्राबो दिनै मोनसे कनफिउज जागासिनो दं कनफिउजनाव दंगासिनो दं गोनो गोथो जागासिनो दं जे थारैनो
बिटिआर सक्तियाव गैमारा नामा आरो बिटिआर सक्तियाव जेबो गैमाराब्ला थारैनो माब्रैथो बिटिआरखौ एग्रिमेन्ट खालामो दैदेनगिरिफ्रा बे कुइसन अब्ला ओरैबायदिबो बाथ्रा रायलायदों दा मा इउपि फेल आरो एबसुआव इंलिसखौ फरायनो रोंनाय इंलिसखौ बुजिनो गोनां रोंनाय रावबो दैदेनगिरि गैया नामा ओरै फारसेथिं बा बिपिएफ बा दैदेन बिपिएफआवहाय अब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिराद माने इंलिसखौ फरायनो रोंनाय थन्न बुजिनाय बेफोरबायदि मानसि दङ नामा होमबा बे मोनसेयाव गैया नामा माने ओरैबायदि माथायाव सौदावगासिनो दं दासान्दि रायजो राजाफ्रा बेखौ लानानै कनफिउज दा सोरनिखौ लामारनो मारै जामारदों बाथ्राया बे आरो बाथ्रा आरो दाखालिसो सानसे सिगां सासे आलासिया फैनानै बुंलांबाय बिटिसिआनो साबसिनमोन बिटिसिआनो मोजांसिनमोन बिटिसिआवनो गासिबो दंमोन दिनै माने दानि बिटिआरनि सिबा बंग खालामजोब्बाय होननानै मोनसे बाथ्राखौ बिथाङा बुंथिना गालांदों ओंखायनो आं मेलेमाव आंनाव बोरैबा सौदावलागासिनो दङ दा नोंथांमोनासो मिथिगोन दे थारैनो बिनि सायावहाय रियेलिटिया मा दंमारो आरो जुदि बिटिआरआव जुदि जेबो गैमारथाराब्ला मानि थाखाय दिनै गुबुन दलनिफ्राय नङा होमबा स्पेसियेलि बिपिएफ दलनिफ्राय मानो दिनै पुराना गागि बिटिसिखौ सोरजिजेननाय बिटिसिनि आदि गुदि मोस्ट टप लिडार मोस्ट टप सिनियर दैदेनगिरिफ्रा मानि थाखाय दिनै बिटिसि माने बिपिएफखौ नागार मानि थाखाय बिजेपि हाबखो मानि थाखाय इउपिपिएल हाबखो जुदि बिटिसिआव दानि बिटिआरआव जुदि पावारा गाहायाव जोबमारब्ला आरो सिबाबो जुदि डिसिनि सिङाव थाबानांगौब्ला माने पावारलेस जुदि बे बिटिआरब्ला बे मोनसे गिदिर कुइसन फैलायबाय आरो दाना गमा जुदि बिटिसिआव जेबो गैमाराब्ला बिटिसिआनो साबसिन मोनब्ला अब्ला बै 5 बोसोरावनो दिनै सरकार सालायनाय 5 बोसोर सरकार सालायनायावनो दिनै अब्ला मानि थाखाय बिपिएफनि दैदेनगिरि सारमोनहा सेन्ट्रेल लेभेलनि सारमोनहा दिनै मानि थाखाय फैजोबखो दाना बिनि फिननायखौ होदो दे नोंथांमोना दा बे भिडिअआव जाहैबाय मा आं मोननैखौबो लानानै दिनै नोंथांजों रायलायनाय जाबाय आरोखि दा बाथ्राया सोर माने बयबो बुंसोबाय थायो नालाय नङा होमबा बयबो बुंबाय थादों जे बिटिसिआ गाज्रि नङा होमबा बिटिआरआ मोजां सोरबाया होनदों बिटिआरआ गाज्रि बिटिसिआ मोजां मोनसे समाव बेखौ पिआइएल केसबो होलायनाय जाया नङा जाबायबो आरो बै समाव गोबां माखासे मानसिफोर ओंखारदोंमोनबो नाथाय दिनै गासैबो सिरि एरसोना थाजोब्बाय अब्ला माखौ नेदों जुदि मोजां नंखाथाराब्ला थार बाथ्राखौ जोङो फोरमायनानै होनांसिगोन आरो रायजो राजाफोरखौ जों जाम्बाबो खालामनो हानाय नङा रायजो राजाफोरखौ जोङो मानो जाम्बानानै सरासनस्रानानै लेखा फरा रोङा होननानै गामि सिङाव थायो होननानै मानो रायजो राजाखौ खोमसि लामाजों लांनो नागिरो आरो सोर लांनो नागिरदों दा बेफोर बाथ्राखौ जोङो बुजिनांसिगोन आरो ओंखायनो आंनि कुइसना बे आरोखि दा नोंथांमोना आंबो फिननायखौ होनो हाखाया फिननायखौ होनो हायिनि थाखायनो आङो मिन्थियैनि थाखायनो जे नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअ लाना फैदों आं मैया बुंनाय बायदिनो जे अब्ला कुइसना बेनो जे मा बिटिआरआव जेबो गैया होनदों बिटिसिआ साबसिन होनना बुंदों अब्ला मानि थाखाय बिटिआरआव दिनै मानिथो दिनै बारि मस्ट अफ लिडारफ्रा दिनै मानो पुराना गागि दैदेनगिरिफ्रा मानि थाखाय बारना फैजोबखो अब्ला बिनि फिथाइखौ होदो दाना आंनो बिनि फिथाइखौ होदो ओमफ्राय दिनैनि मोनसे जाहैबाय मा बिटिआरआव जेबो गैयामोन बिटिसिआ साबसिनमोन होनना बुंबाय दिनै बिटिसिआव दानि बिटिआरनि सिबा प्रमद बर'आ जाथिखौ फानबाय माबा फाननानै फैजोब्बाय दिल्लीयाव फाननानै फैबाय होननानै बुंनाय बाथ्राफ्रा आरो बे ललिपप नै नंगौ नङा बिनि फिथाइखौ मानो होदो दाना नोंथांमोना बुंबाय थायो दा रायजो राजाफोरखौ बांद्राय खोमसि माबाजों लामाजों लांनो नाङा नङैखौ नंगौ खालामना बुंनो नाङा आरो नंगौखौबो नङा होननानै बुंनो नाङा बे आरो मानोना राजनितिखौ गेलेयोब्ला थार सैथोजों गेलेया मानोना राजखान्थि दैदेनगिरिफ्रा सोर माबायदि बिनि चरित्र बिनि सभाब बिनि रायलायनाय बिनि एक्टिभिटिसआवनो बुजिनो हाखायो थार दैदेनगिरिया मा ओमफ्राय खुनु गोरोन्थि गैया आरोखि स' नोंथांमोननिफ्राय फिननायखौ मोनगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय आरोखि थेंक इउ